लोगोफोर नोंथांमोनखौ आरो जोंहानि प्रिन्स दैमारि इउटुब चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। जों दिनै बार्थडे जानो थांगासिनो बेखौनो नोंसोरनो देखायनो नागिरदों। नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। नै दा प्रिन्सबो थांनो ओंखारदों जोंहा। रानि नै आरो जोंहा हौवा। बिदिबा जों थांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय बिसोरखौ। लोगोफोर जों दायो कुन्दबिल सक मोनबाय। बेयो जोंनि कुन्दबिल सक। बारा सां डेभेलप जाख'वाखै। दासो एसे डेभेलप जाबोनो हमदों। बेनिफ्राय जों टार्निं बुनानै थांसै। फाइनेलि जोङो नै बार्थडे गोरलाहानि न'खौ सफैबाय। जों बेनिफ्रायनो टार्निं बुनानै हाबसै बे बार्थडे गोरलाहानि साहा बागान। बेनिफ्राय टार्निं बुबानो मोनबाय ओइलाय न'आव रोमै नुहुरदोंना लोगोफोर। दा जों बार्थडे गोरलाहानि न'आव सफैबाय। बार्थडे गोरलाहानि न'आ बेनो। दा जों भितराव हाबलांसै। नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा स्किप खालामाजासे नायलांबाय थागोन। बार्थडे गोरला मा खालायदों मबे बार्थडे गोरला बेखौ आं नोंसोरनो देखायनो आखायाव लाबाय। जोंहानि बार्थडे गोरला बेनो जि सुइट खाना। आं जाहानि बार्थडे गोरला बेनो होनना बुंदोंमोन। लाजिसोदों बेस्रा गथिया गावनि बिमाजोंसो एब्रेलांबाय थादों। जा अनथावथाव खालि नायबाला नायबाय थाथावथाव। रेडि गासिबो रेडि जाना दोनखायो बार्थडेनि थाखाय। रेडि खालामगासिनो। दा जों एलिसनि थाखाय प्रे खालामना होनो थाखाय रेडि जागासिनो। जोनोम सानखौ जोङो फिसाहैबाबो जोङो खुंनो लाबाय आरो जों लोगोसे ज' जानानै एलिसनि नामैनो जोङो इसोरखौ हामबाय होनो बे फिसा प्रग्रामखौ हामबाय जिसुखौ बे गोदै बाथ्राखौ आं सानफ्रोमबो फाइनालि जोंहा गासिबो केक हानाय गेरजा जनाय हारिनाय गासिबो जोबजोब्बाय। दा जोङो साहा लोंदों आरो दा आं माखासे बिस्रानि न'आव मा फिसियो बेखौ आं नोंसोरनो खिथिनो आखायाव लादों। नै लोगोफोर नायदो बिस्रानि दाउ हांसो फिसिनायफोरखौ। बेबायदिनो गोबां हांसो दाउ दं बिस्रा। हांसोआ 12टा दङ आरो दाउआथ' दाउ बुंनो नांखाला। मामाया लिंहरबायसोबावदोंमोन दाउखौनो लिंहरबाबो फायजोबासै दाउआनो। नै लोगोफोर बिस्रा फुख्रिबो गंनै दं। बे गंसे
जों बार्थडे जाफैनाया जोब्बाय दायो मोनाहांदो जों थांगासिनोसै आंनि भिडिअ दिहुननोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थांसै हय